Hey guys, this is P Motovlog 077. खुलुमबाय आं फ्रान्जय बसुमतारी बियो P Motovlog 077 YouTube चेनेल। आं दिनै मोनसे खन्थाइ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना फारियै नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामो। दे बिदिब्ला खन्थाइखौ जागायजेननोसै। खन्थाइनि मुङा जाबाय आरज। आरज। नों मिथिगौना सना, नों जे आंनि गोरबोनि दिंसे देंखो, आंनि बिखानि मोनसे हार्टबीट, आंनि सोलेरनि मोनसे पार्ट अफ हार्ट, जेराव नोंनि अनगा आं सासे गोथै सहर। नोंनि फंसे खोथा आंनिफ्राय गोजान जानायनि बिब्दिथ' दाबुं सना, आं सहायनो हानाय नङा। मा गोसोजों बुंनो हाखो, जेराव नों मोनथिखायो आंनि लोरबांथिया जे नोंनो। निमाहा हो सना, गोरोन्थिफोर जादोंबा आं बेखौ सुज्रायनो नाजागोन, जेराव दाया आंनिबा। आं मोनथिगौ नोंहा आंजों गोजोन गैला, नाथाय आं मा खालामनो जे नोंनि गोजोननि थाखाय गावखौ सोलायनो। आंनि मोनसे आरज गोसो गोरबोनिफ्राय, निमाहा होदो, आंहा जेबो गैया नोंनि अनगा। निमाहा हो सना, निमाहा। नों गैयाबा आं सासे गोथै सहर, बेयो आंनि जोबथा आरज। गोजोन्थों, एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।